Hello everyone, good evening. खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दं। जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो बिजनियाव थांनो ओंखारदों लोगोफोर। नै आइ फिसाला उन्दै आं आरोना। ओमफ्राय फिसाला सासेया गेदेरा गेलेहैदों। खालामबायनोसै मा अमाखौ खेबनो थिनगासिनो बिबैया हनै उन्दुना थादों मानोबो समाननो देरहांथारबाय अमाया जोंना थालामारिबाय मा लाबोनाय जायो लोगोफोर दा नोंथांमोननो एसे शेयार खालामसै। ओमफ्राय आंहा भिडिअ होयैयानो बेसेबा गोबाव जाबाय आरोना लोगोफोर। दिनैसो एसे मा शेयार खालामनो हायो एसे नाजानोसै आरोना लोगोफोर। फिसाफोरनि परिखा जोबस्रांबाय दाख्लै। ओमफ्राय दिनै एसे थांबाय थानोसै लोगोफोर। अब्ला नै बिबै फिसौआ नै फिरफिलि मोनबाय लोगोफोर। फिरफिलि गाखोबाय। सफैबाय लोगोफोर नैयाव हाबग्रोनोसै नै फैसा गैया ओरैबो गैया इयाव ने इयावबो दं गैया ओरैजाय गैया नै इयावबो गैया ने गवासै ने हरलाय सोनायनो लोगोफोर मा नांगौ लाखांजोब्बाय आरोना लोगोफोर। जोंहा थांफिननोसैलाय नै लाखांजोब्बाय। हाँ मीटिंग होता है मानो मीटिंग ऐसे ना कि लोगोफोर मोनफैबाय न'आव नै थफ्ला थफ्लि मा लाबोखो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै। दासो न'आव सफैबाय आरोना लोगोफोर। आथिं आखाइ सुना लानोसै। माबे इयु गथ'निखौलाय मानो लानांगौ लाफेरालाय गथ'नि नोंनिबो भारा लांबायनोलै रिक्सा फिरफिलिया। लोगोफोर दा बाजाराव होना सफैबाय आरोना। ओमफ्राय नै जोङो जाग्रा लानानै फैबाय। मा लायनो थांदोंमोन बेफोरखौ लाबोजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै मम' लाबोफादों दखानाव जाबोआसै मम' जानो नागिरदों जोङो लोगोफोर। ओमफ्राय नै मा नायदो नै नैबे टेबिलाव बनो प्लास्टिक लाबोदों आरोना लोगोफोर। आङो नै प्लास्टिक दा बनोसै। ओमफ्राय नैबे बाल्थिंखौ बानलु गायनो लाबोदों आरोना लोगोफोर गंब्रै बानलु। ओमफ्राय लोगोफोर नै माबाया मम'आ दे रानसै इयावनो मा बासन माबालायजोब्बाय थानो दोन बाव नै लोगोफोर मम' जानोसै। फुल प्लेट मोननै लाबोदों रानसै जि बख'दो लाना फै जानोसै आंनो नैबेखौ हर बेखौ जाया आङो सुपखौबो नाङा बेसे गोलैयो रानसै। आयै गबायसो गुब्रुबायसो गोबा गोबाथारनानै नांजाबनायखाय गदों। मोननै गेदेरनियानि मोननै रोजोबनि मोननै मोनसे आदाल'सो होमबा मोनथाम गोलैयाना इसोर गथ'फ्रा मोनथाम जाथोंसैदां। बल गेलेथ'नांला नोङो टाइट जाथारबाय नै सिङाव हाबलायलायबाय गुदुंनि थाखाय। सातनि जा बानलु गोसा खोमालै नै गोजा एसे जा आंनाव जानबा दोन बैखौ गोदैसो गोदैबाबो गोसा मोनो लास्टआव गोसा मोनो।
सुबा लोगोफोर जा गोथाव जाखायो बिनि सुबा मम' सुबा नुलाङो लोगोफोर लोगोफोर नै दहाय माबा सेन्देल लाबोनाया फिसालानि बियो नैबे बिबैनि सेन्देल गोजौ नै जा गोजौ रां गाननायनो ला सेन्देलाथ' गोजौमोन ओमफ्राय एसे गोरामोन आबै गासिन हाबबाबो जेबो जालालै नोंहा खेब